खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबायदिनो जोंनि गासिबो कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअसफोरखौ सिगांसिन नुनो मोनो। लोगोफोर, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनानै हो। आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा? मा अनजालि नोंनो नांगौ नामा? ला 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 सा रे गा मा पा। गोजां बोथोरा सफैलायबाय गावनि खौरां लानानै, बेयाव खुवा बैहाय खुवा आंहासो गोजांस्रिउ मोनगुलायबाय, आंहासो सुखो हाबनाय मोनगुलायबाय। गोजां बोथोरा हाबगुलायबाय गावनि खौरां लानानै, बैजों खुहा बैजों खुवा आंहासो गोजांस्रिउ मोनगुलायबाय। मा जाबावनांगौ बे जिउआवलाय, साख्रि गैया बाख्रि गैया खाफालावलाय, एमटि जिबनावलाय। खम जारला बे फाग्ला बिदिजों जायो नामा? जायो नामा? है जायो नामा? गोजां बोथोराथ' सफैबायलै, सुखोजोब्बाय गोसो मोदोम जिउ गासिबो। आरो गोजां बोथोरावथ' थाखा नङाबानो जाखाया। गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेरायनाय मारै हाबावनांगौ जाखो बे गोजां बोथोरावलाय? साख्रि गैया बाख्रि गैया, खम जारला। इन्टारभिउफोर हैबाबो रिजाल्टफ्रानो रेडिमेड गखायो। मारै जानांगौ बेबादिजोंलाय? रिजाल्टफ्रानो माबा गावसोरनि रेडिमेड बानायजोबखानाय। होमबालाय हैनानै माथो लाब जानांगौ? फाग्ला फाग्लानो लेखा फरायनायाव गारबाय 10 to 20 लाख गारबाय जोङो, बारासो जाहैबावो होनदां। 10 to 30 लाख गाहाम गारनानै लेखा फरायनानै BA MA पास जानानै उनावहाय साख्रि हैनायावबो 50 लाख बिजाबावनांगौबा मारैथो जानांगौ? बे फाग्ला बिदिजों जायो? खम जारला। बिदिजोंथ' जेबो खालामनो हानाय नङा। बिदिबाथ' बे 30 लाखनि फरायनाय फैसाफोरखौनो बिजनेस मावनानै जानो हायोमोन माथो। बेबादिसो जाबाय, खम बेखार जाबाय दानि जुगाव मानसिफ्रा। मा खालामनो मा मानो जाला जोब्बायलै दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफ्रा। गावनि मिलायनाय डिग्रिजोंबो साख्रि बाख्रिखौनो मोनखाला नालायब्रा। साख्रि ओंखारनांगौबाबो बे 10 जन 20 जनजों बोरै जानांगौ? इउनिभार्सिटिनिफ्राय पास जायो 2000-3000 मानसि, आरो गासै डिस्ट्रिक्टफ्राव 10,000 मानसि, आरो साख्रिनो होगोन 40 जन। बेबादिजोंथ' बे जाखाया। मांगोनासो इउटुबफ्राव हाजार मानसि ओंखारलानाय नुबाय। बेखार सेंग्रा सिख्लाफोर, सोरबा बेरायनाय, सोरबा जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रि संनाय, सोरबा लेखा फोरोंनाय। मारै खामायनो मानो जाला जोब्बाय उसाव बादाव दानि जुगनि मानसिफ्रा। होमबाबो एसेबो नोजोर होथाराब्रा मानसि गिदिरफ्रा। मा खालामनानै थायो जाखो? मा निसा खालामनानै थायो जाखो? जेबोखौनो बुजिनो मोनला। र' गाबोन खनसे बे इन्टारभिउखौनो हैबावनांगोन। नायथारनि माबादि इन्टारभिउ जायो। रेडिमेड ना अरिजिनेल रिजाल्ट ओंखारखायो। 10 बारसो इन्टारभिउ होनायावबोथ' गासिबो स्रोद नेवलाय बादि रिजाल्ट ओंखारजोबखाबाय। एबारबा माबादि ओंखारो नायनोसै एबारहाय। रेडिमेड ना अरिजिनेल ओंखारो नायनोसै एबार। थांनांगोन गाबोन फुङाव। ओइ सालथे, मा सोंगोन बादिलै बे इन्टारभिउआवहाय? मा कुइसन फैगोन एन्सार, मा कुइसन एन्सार फैगोन? एसे खिथादोब्रा आंनोबो। आरो मा नार्भास जायाखै नामा नोङो? मा होनदों आसोल? आं मिथियालै आसोल मा कुइसन एन्सार फैगोनथाय। जायखिया होलाबायनोसै, सोंग्रायानो आदैखासो। आदैसो आदै, जेबो सिन्था गैया आंहा। जाखागोन आंना। बा नोंनिनो दिनसै सालथे, नोंनिनो। हाबाब मासे बुरजा मानसिलै लाइननो। बेबादिजों माला फैबावनांगौ आंना बारियालाय? एफा बुरजा ट्रेन गारि थां बाल थां। हाबाब बेबादि साख्रि मोनि दंबावोना दानि जुगाव मानसिफ्रा? आंलाय सानदों आंल' बेखार। नुवाखै हाजार मानसियानो बेखारैनो दं। बेबादिजों बोरै जानांगौ? आरो आंखौहाय बांद्राय गोरा कुइसन दासोंथारथोंलै। फाग्लानो गावसोरबा बिदिखौनोबा रोंगौना रोङाथाय? सावरियाव पास जानायफोरसो खोमा। ट्रेन गारि बानायनाय, रेल गारि बानायनाय, एर'प्लेनखौ बोरै बानायनांगौ, रकेटखौ बोरै बानायनांगौ बेफोरखौ दासोंथारथों आंनाव। जाल्लासो जाथारगोन नङाबा। हाय आबौ, नोंलाय मानो लाइन जानानै थालाबायखो? एसे जिरायनानै थादोब्रा साइडआव। मा फिसौजों फैफादों नामा आबौ? बिदि नङालै फिसौ, आंना रावबो फिसौआ इन्टारभिउ होफैयाखै। इन्टारभिउआव आंनो फैदों, आंनो इन्टारभिउ होफैदों।
आङो 30 बोसोरनिफ्रायनो इन्टारभिउ होगासिनो दङब्रा फिसौ नाथाय इन्टारभिउआनो मारै रिजाल्ट ओंखारो पासआनो जानो रोङा लेखायाव आङो फार्स्ट डिभिजन लाखिथारोमोन कलेजाव स्कुलावबो फिसौ नाथाय नै दा इन्टारभिउआ बिसिना माबादि इन्टारभिउ आङो पासखौनो जाफेरा आंबो नागारथाराखै फैबाय थादों आङो फिसौ नायथारगोन आं बिसोरो आंनो साख्रि होयोना होआ फिसौ आंबो मोनथिथारा बिसोरखौ साख्रिखौ आंबो लाथारखागोन फिसौ मा आबौ होमबा बेबादिसो नामा गथ'नायालाय दासो मोनथिबायलै आङो आबौ होमबाथ' देनजारसो ओमफ्राय बे नोंनि सिगांनाबो नोंनि लोगो नामा आबौ औलै फिसौ आंनिनो लोगो बियो 30 बोसोर जाबाय जोङो सानैजों इन्टारभिउ होबाय थानाया बैसोआव आङो बेनिफ्राय देरसिन 5 बोसोर बा 10 बोसोरानो जागोन खोमा नाथाय जोङो सानैजों गोदो गोदायनिफ्रायनो लोगो मोनलायलायनाय होमबा बे अफिसानो बिल्डिंआनो नङामोन होमबा एसे गोबाय गिजिसोमोन बेनि मुङानो आस्लाम सासायाबो दंफैयो आस्लाम भाइयाबो नोंनि सासा जागोन आरो आंनि आस्लाम भाइ जायो आस्लाम भाइयाबो होगासिनो दं गोदोनिफ्रायनो इन्टारभिउखौनो नाथाय बेबो पासआनो रोङा रेडिमेडसो ओंखारबाय थायो ओरैनिफ्राय माथो खालामनो हाबावनो जोंलाय बेबादिनो मा दादा दिनैलाय पास जागोन ना जायाबादि मोनदों नोंलाय दिनै पास जायोबा हले बेदर जाहोनांगोनलै आंनो थांखु जागोन नामा दादा नानोसै आङो थांखु जायोबा आरो उननि बाबु नोंबो जागोन नामा जाबा नानोसै दे नानानै हो आस्लाम भाइ नोंनि थांखु नानाया मोजाङानो जायो जोंहालाय गोदोनिफ्रायनो इन्टारभिउ नागिर बेनो अयबास जाखाबाय माथो खालामबावनो नांला सासा नांला आं जाखाया थांखुबो जाखाया आङो सिगारेटबो सोखाया आरो जौबो लोंखाया सासा आङो दा जोबोद साबधानै सोलिगासिनो दं आरो कर'ना भाइरासबो सोलिगासिनो दङ सासा ओंखायनो गिनांगौ जायो आरो दे फिसौ बेबादिनो जानांगौ मोजां बेनो आखला दानि सेंग्राफ्रा बेबादिनो जानांगौ नङाबाथ' बिदि गाज्रि अयबासा मानसिखौ सेस खालामलाङो जोंहा गोदो जाफ्लांबाय मावफ्लांबाय नाथाय जोंहा दा बोराय बैसो जाबाय दा जोंहा जेबो साइड इफेक्ट गैला दा नोंसोर सेंग्राफ्रा मालाबाबो बिदिखौ दा सोलों दे बाबु सोलोंनो नाङा बेबादिनो मोजां गुड बय अल दा बेस्ट गोजोन्थों आबौ नोंनि बे थुलुंगा होनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेलौ आयै मारै जाबावनांगौलै बिदिजों दिनै इन्टारभिउआव फैफ्लांनानै जारलासो जाबायदां मिस्टेकसो जाबायदां आंना मारै जानांगौ सासे आबौखौ लोगो मोनदोंब्रा आङो 30 बोसोरनिफ्रायनो इन्टारभिउ होगासिनो दंनो बेसोरा बोरायलायबाय आंहा बेखौनो सोंलायलायबाय सोरजोंबा फिसौजोंसो फैफादों नामा होननानै नङा गावनो इन्टारभिउ होफैदोंनो 30 बोसोर जाबायनो आबौआ ओमफ्राय दिनैसिम पास जायाखैनो बियो होमबा मा खालामबावनांगौ दे आरो बिनिनो सासे लोगो आस्लाम सासाखौबो लोगो मोनदों सानैजों दिनैसिम पास जायाखैनो बिदिबाथ' आरो जाखाजोबखानायसो खोमा रिजाल्टफ्रानो मोजाङै ओंखारखाया खोमा ओंखायनो पास जानो रोङाखै गासिबो रेडिमेड फैसा थाखाजों जाखाजोबखानायसो खोमालै आयै बेबादिबा गाज्रिसो जाबाय होमबा माथो थांनोसैलां होमबालाय आयै थांसैसैलां थाला आङो होबाय थाला जारलासो जाखागोन जाखानाय नङा मोनखानाय नङा बिदिबा माथो खालामनो बेबादि जाखाजोबखानायाव फैनानैलाय माथो लाब ओरैनो बेखार थाव खरस आहा ओरैनोबा दिनै गारिया थाव गैखाया मोना बाइकआ होनाय नायनो होनाय नायनोसै होमबालाय दे नायथारगोन आंबो मा सोङा औ दांनायजोबगोन आं होमबालाय माबादि सिंसा औ दे आयै ओके बाय मैं जद यमला पगला दीवाना और अब बा इतनी सी बात न जाना के ओ मैनू प्यार कर दी है हाय सदे उत्ते ओ मरती है ओ मैंने प्यार कर दी है हाय सदे उत्ते ओ मरती है मैं जद यमला पगला दीवाना और अब बा इतनी सी बात न जाना कि ओ मैनू प्यार कर दी है हाय सदे उत्ते ओ मरती है मैं जब यमला फागला दीवाना और अब बा इतनी बात न जाना कि ज़ारो मुझे प्यार करती है हाय कि डार्लिंग मुझे प्यार करती है मैं निकला गड्डी लेके
ओ सड़क पे ओ मोर आया मैं सदे कोकराझार आया कि मोर आया मैं सदे उदालगुरी जाया मैं निकला गड्डी लेके और रस्ते में कारीगांव आया एक मोर आया मैं सदे बोंगाईगांव आया मोर आया मैं सदे बाक्सा जाया हाब सारा खुसिथार माथो माने एफा खुसि आरो सारा दिनैबो फेनानैसो दं माथो दिनै इन्टारभिउसो लानांगौ सार मानो जौ लोंखो नोंलाय दिनैथ' इन्टारभिउसो दंमोन आरो नों बिदि जौ लोंबा मानसिफ्रा मा साननांगौ सार बेबादि जायाना सार थोद फाग्ला मैथा नों मा बुजिनो आंनि खुसिखौलाय दिनै आं जोबोद खुसि ओंखायनो आङो दिनै एसे फेनानै दङ इन्टारभिउ मालाय मा जानो अफिसार मानसि आङो अफिसार मानसि गासिबो आंना गिदिर आखाइ दं सिनायजोबो आंखौ ओंखायनो आं जेबो गिया सासे मोजां समायना बिराद साफा सिख्लाया आंनो दिनै नाम्बार होलांदोंब्रा इन्टारभिउ लादोंमोन आं बिनि ओमफ्राय बियो नाम्बार होलांदों साख्रिखौ बानायना होनायनि नामावहाय ओंखायनो आं जोबोद खुसि ओंखायनो एसे मारिदों आंना सिफियावनो थाखायो बुस्थुआ ओंखायनो अफिसार मानसि नालाय ओंखायनो अफिसार चइसखौनो लागायबाय आङो एसे माथो जाखो जाम्बा नों मा बुजिनो आंनि खुसिखौलाय ला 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 मैथा जाम्बा सालाया मा होनदों नोङो आंखौसो साला होनदों नोङो साला होनदों आंखौ नों बावबाय नामा नों मा पजिसननि मानसि आंखौ सिनायाखै नोङो बे थादार मानो जागोन आंजों सार नोंबो मोनसेलै सालाया होनाखैब्रा सारा डेन्जारथारसो होनदों आङो जाम्बा जाम्बानो सरि माबा मोजांनो सार नोंबादि आरो सोर दंबावो डेन्जारखा सार नोङो अ नंगौना मैथा दे होमबालाय जेबो अरजाला दे बिदिबा आरो नों मोनसे एसे स्मार्ट जा मोनथिबाय मानो बेबायदि जाम्बा रायलायलाबाय नोङो स्मार्ट जा आं बादि बे अफिसार मानसिनि नोङो सासे पियन मानसि नोङो एसे स्मार्ट जानांगौ होमबासो मानसिफ्राबो नोंखौ आंनि पियन होननानै रेसपेक्ट होगोन ओंखायनो स्मार्ट जा नोङो स्मार्ट जा मोजां रायलायनो सोलों जाम्बा रायलायनाङा मोनथिबाय आं जाबाय अफिसार दाब्लाराम आङो खालि साइनल' होयो आरो खालामो आराम आं बादि जानो सोलों आं बादि टेलेन्टेड जानो सोलों होमबासो मानसिफ्रा नोंखौ मोजां मोनगोन आं जाबाय अफिसार दाब्लाराम खालामो आङो आराम जायो लोङो साइन होयो खालामो आराम आं बादि जानो सोलों नोङो मा जाम्बा रायलायलाबायो नोंलाय स्मार्ट जा आं बादि आरो बे नोङो सासे पियन मानसि जानानै नोङो मानो स्टुडेन्ट बादि बेग लानानै फैबाय थायो बेहायलाय मानो बेबादि बेग लानानै फैबाय थायो नोङो स्टुडेन्टसो सानगोन नोंथ' आंनि पियनसो मा खारन बेलाय अरे सार मा होनबावनो फाइल बारहोनांगौ जायोना सार मानसिफ्रा फात्ता मोनैनि बे बेगखौनो लाबोयो आङो बे बेगावनो आङो मानसिफोरखौ होनो आं लेखा फरायनो जोबोद मोजां मोनो नाथाय बे बेगावनो आङो फाइलखौ बारहोजोबो सार नोंनि थाखायनो आङोथ' बेसेबां खस्थ' खालामो थिकादारफोरनो आरो दस्राफोरनो फाइलखौ बारहोबाय थायो बे बेगावनो दंजोबो सार गासिबो फाइला लाख थाखानि फाइल दं सार मानगोन आंबो आइटेन गारि सालायनो हायाखै सार पियन जालायलायनानै थोद साला सुवाद मैथा बेफोरबायदि खोथाखौ भाइरेल दाखालाम आरो गोबारै दारालै थाङो बेफोरबायदि खोथाखौ नङाबा जारला जाथारगोन सयथिबो ओरैनोबा बे वालफोरनाबो खोमा थायो दिवाराव केबि कान हथे मोनथिबाय मोजाङै ओरैनोबा खोनासंबा हिंसा जायो ओरैनोबा जोंहा बिसि फिसाखौ गानहोनांगौ जाहोनांगौ लोंहोनांगौआ बेजोंनो जायो फैसाखौनो मोनलायलाङा ओरैनोबा बेफोरबायदिजों नङाबा बोरै जानांगौ नोङो बेफोरबायदिखौ दाहोनलाबाय नोङो बेफोरबायदिखौ मोनथिबाय नङाबा आंनिफ्राय गाज्रिसिन जेबो जानाय नङा होनखाबाय आं नोंखौ अरे सार जासिल रे मा टेनसन लादों नोंलाय जेबो टेनसन लानाङा जासिल रे बेफोरबायदिखौ जेबो टेनसन लानाङा आं दंना सार आं दङ आङो 10 बोसोर एक्सपिरियेन्स दङ फाइल बारहोनायनि मांगोनासो आं दिनै माहाजोन दिरनो हादों सार एसे नोंनि अननायावनो सार जेबो सिन्था खालामनाङा जासिल रे ओमफ्राय सार नोङो आंखौसो बेबायदि होनदों आंनि खोथा खोनासंनायखौ दा नोंखौबो सार नोंबोथ' मोजाङै थानांगौ नोंबोथ' बहुद हिनजावफोरजोंनो लाइन मारियो बहुद हिनजावफोरखौनो नोङो थगाय साख्रि होगोन होननानै नोङो नाम्बार लाखमायो फन हरलायलायो नोङो लोगो हमलायलायो नोङो सार नों बेखौ सिन्था खालामाखै आंल' नङा बेहायथ' अनेक मानसि दं नोंखौबो नायखोमाबाय सोरबा नोंखौबोथ' सोरबा खेबखानो हागौ नोंखौबोथ' सोरबा बहुद रेकर्डिं खालामनो हागौ नोङो मानो बेफोरखौ गियाखै सार नोङो बेफोरखौबो टेनसन लानांगौ आंखौल' जेबो होननाङा नोङो बेफोरबायदिखौ जासिल रे सार नोङो जेबो टेनसन लानाङा मोनथिबाय आं थानायाव जेबो टेनसन लानाङा सार नोङो दा नोंखौनो सानना ला आरो बाजैया बेफोरखौ मोनथिनांगौबा मा जानांगौ आं बाजैनो खिथाहैजोबनांगौबा आंबोथ' नोंनि लाइफ स्ट'रिखौ मोनथिजोबो नोंनि हालोदा मा जागोन नोंथ' बेखौ मोनथिखायोना
आंखौ ओंखायनो जानला मोनला दाराय आंबो नोंनिनो समान मानसिखा नों आंखौ जोबोद जानला मोनला दारायलाबाय नङाबा लागायना हैजागोन बाजैनाव गासिबो आंनाव दंखाजोबखायो मस्लाया जास्ट चिल रे सार साला बेबादिसो होनबावदो नोङो जास्ट चिल रे सुवाट साला जास्ट चिल रेनि फिसा नोङो कुत्ता मा होनदों नोङो आं मा खालामनो हायो नों बेखौ मिन्थिखागौना नोङो आरो नों मिन्थिबावाखै नामा लागायनो हायो नामा लागायनानै फन हरनोसै बाजैनो फन हरनोसै दानो आया हे नाङा मैथा फंबाय माय सुइट गोदै मैथा फंबाय दा खालामथार बिदि दा खालामथार फैसा नांगौ नोंनो फैसा नांगौ आं दानो हरगोन नोंनो फैसा आरो नै बाजैनो माबानो नोंनि वाइफनो माबा हैनो नांगौ नामा दख'नाफोर बायना होनो फैसा आं हरगोन दा खिथाथार बिराद जारला जाथारगोन माय सुइट फंबाय दा खिथाथार नोङो आंनि लोगोसो नोङो आंनि लोगोसो इउ आर माय बेस्ट फ्रेन्ड जोंहा सानैजों बेबायदिनो जालायबाय थानांगौ दा खिथाथार दे फंबाय आइ लाभ इउ दे सार दासो बुजिदों नोङो आंखौ नाथाय आंनिबो मोनसे सर्त दङ आङो नैबे सियाराव दसे जिरायनानै नोंनि सियाराव आराम लानि गसंथ' नोङो गसंथ' मा मैथा नोङो एसेग्राब पावार नोङो आंनि सियाराव जिरायनो लुबैबावदों दसे आराम लानो लुबैबावदों नों मा बुंदों नों मिथिगौना नोङो मा बुंगासिनो दं नों गावनो थाल दंना नोङो दङ आङो हुसावनो दङ आरो आङो दसेल' आराम लानो बिनियाव नोङो मानो बेबायदि हमथादों मिस्टार दाब्लाराम आं नोंखौ लागायना होगोन हले जालायना होगोन आरो नों मोनथिखायाखै नोंनि एथ'ग्राब करापसन खालामनायखौ आङो परिबर्तन सरकाराव लागायनानै होगोन नोंखौ ओरैनो आंनि आदैया परिबर्तन सरकारावहाय दंखायो मेम्बार केन्डिडेटखा नोंखौ आङो लागायना होगोन नङाबा आंजोंहाय नोङो साबधानै था मिस्टार दाब्लाराम दसे आराम लाहो आंखौ दानो गसं नोंनि गुस्सानानै साख्रि होनायखौ हिन्जावफोरनि नाम्बार लाबाय बायनायखौ जौ लोंनानै साख्रि मावनायखौ आं नुवाखै नामा नोंनो आंखौहाय करापसनाव आंखौ नोङो थुसोमदों आङो नों नङामोनबा आङो दिनैहाय बेबादि खामानिखौ मावखानाय नङामोन नोंनो आंखौ जबरदस्ति बेबादि खालामहोदों दाया गासिबो नोंनिनो जोब दाब्लाराम ओंखायनो नोङो साबधानै था आरो नों आंखौ जानला मोनला रायनो जेबो अधिकार गैया नोङो दानो गसं दाब्लाराम देलै दे फंबाय मैथा बेखौनो गाज्रि मोनबाय नामा गसंगोन ना आङो नोंनि थाखाय गसंनोसै आं नै गसंबाय आङो फंबाय एथ' गाज्रि मोनो नों बेनि थाखायनो जेबो बुंनाङा फंबाय जेबो बुंथारनाङा फंबाय दा बुंथार नोंनि आदैनि सिगाङाव नङाबा जारला जाथारगोन आंहा जारला जाजोबथारगोन अफिसानो सेस जालाजोबथारगोन हामा फंबाय जेबो दा बुंथार नोङो आरो जोङो बर'जों बर' हामाब्रा फंबाय दाबो दा बुंथार नोङो आङो नोंखौ जेसेबां मोजां मोनखायो आं नोंनो नांगौखिनि होजोबगोन नोंनो गारि मटर आं गासिबो होजोबगोन फंबाय दा बुंथार दे नोङो सना फंबाय दे मिथिबाय ना दे आं गसंनोसै नोंनि थाखाय दासो जादों दा दाब्ला सार दासो जादों दा मिस्टार दाब्लाराम आङो बेहायनो जिरायनो समायखायो आरो बे आंनिनो सिटखा मानोना नोंथ' साला सावरियाव पास जानायसो पिअ पास जानायसो गोदोनि आंथ' नै दानि डाबल एमए पास जानाय थेवबो आङो साख्रि मोनाखै नोंनिनो पिअन जानांदों बे आंनिनो सिटखा बे आंनि थाखायसो बे सिटआ मारै मोनखो मैथा बाबु सियाराव जिरायनानै आराम मोनबायना दासो आरो मा जायगायाव जिरायनो लुबैबावदों नोंलाय दे जाबाय जेबो दा सानसै माबार केन्डिडेटखौ लेंहरदो नेक्स्ट केन्डिडेटनि नामानो लाउदुम बर'नो बेखौ थाब लेंहरथारदो नेक्स्ट केन्डिडेटखौ अके जागोन दे दाब्ला सार लेंहरनोसै आं होमबालाय कन्टेस्टेन्ट नाम्बार 3 मिस्टार लाउदुम नोंथाङा सिङाव इन्टारभिउ हाबफैनो हासिगोन माबार हाबफैदो मे आइ काम इन सार हेलौ नमस्कार आरो खुलुमबाय आरो बरायनाय जाबाय नोंनो ना कन्टेस्टेन्ट नाम्बार 3 लाउदुमा दे जिरायनो हागोन नोंथाङा माथो जा मोजांलै सियारालाय जिरायनो लेफे गुरै मासे आराम बिलाय आहाबो बायनांगोनलै बेबादिखौ नंगौना बाबु दे जाबाय बारा आराम लानाङा बारा आरामबा हाराम जायो बेखौ मिन्थिना ला नोङो बाय द वे आंनि परिचया जाबाय आइ एम अफिसार दाब्लाराम मानसिफ्रा आंखौ सार दाब्लारामबो होनो नाथाय नोङो आंखौ सार होनबानो जाबाय अके अलराइट सार जागोन दे
नाथाय आं नोंखौ अबेयावबा नुनाय मोनदोंलै सार नोंखौथ' मोनसे भिडिअ'सो नुनाय बादि मोनदों आं सिख्ला समायनाजों सारानोमोन नामालै बियो हा मा भिडिअ बेलाय आंथ' जेबो भिडिअ खालामा आरो आंथ' हायना मुलियाव गैया बे हायना मुलिना आलदासो आं नङा आंथ' जाहैबाय मिस्टार दाब्ला रामसो आंथ' अफिसार दाब्ला रामसो आं नङा नों आलदाखौसो नुदों खोमा नङालै सार नों बादिनोथार गासिबो टुपि नोंनि मोखां गासिबो एखे नुजोबो आरो बे भिडिअ' हायना मुलि नङा बेखौ आं मिथिखागौ बे आलदा भिडिअ'सो खाथारा भिडिअ'सो नुनाय बादि मोनदों आं सारखौ दानालाय माथो जाखो दाब्ला सार आं खादोंमोन ना हिनजावफोरजों जानला मोनला लाइन लालाबाय थानो नाङा लोगो हमलाबाय थानो नाङा होननानै MMS खालामजाबाय बियो सालाया MMS खालामजाबाय बियो भिडिअ खालामनानै हगारजाबाय बियो भाइराल सिरिनो दानाबा जादो दानाबा नोंनो खामोन खोमा गैलालै नोङो गैला सेसखासै नोंनो खाथार सार नोंनो खाथार ना सार नोंनो डेन्जार दुस्थुथार माथो सारालाय लक' पक' सक' मक' साला मैथा बेबायदि पाब्लिकनि सिगाङाव आंखौ गोदाव सोराव फानलाबायनो लाजा नोङो आंनिनो पियन जानानै आंनिनो अफिस बय जानानै जानला मोनला मा खोथा बुंलाबायदों नोंलाय आरो नोङो लावदुम कन्टेस्टेन्ट केन्डिडेट जानानै नोङो आंखौनो बेबायदि क्लास लानोसो फैदों इन्टारभिउ होनो फैदोंना बेहाय नोङो डायलग मारिनो फैदों माबायदि गथ'लै नोङो माबायदि बाबुलै नोङो हो इन्टारभिउ फै मानो बेबायदि होनलाबायनांगौ नालाय आरो नुदों नालाय नुदों सिरि थाना मानो बेबायदि बुखिलाबायनांगौ मिथिनानै लाखा आइ एम अफिसार दाब्ला राम खालामो आङो साइन आरो आराम बेखौ मिथिनानै लाखा नोङो आरो जानला मोनला बुंनांगौबा जागोन नोंनि हाराम मिथिनानै ला नोङो सार जास्ट चिल रे जासिल मालाबा रागा जोंब्रै नांगौ मा खालामगोन आं नोंखौ किल मिथिनानै लाखा मैथा था नोङो ओइ गादाफोर नोंसोरो बेबायदि नांलायबाय थानो ना आंखौ इन्टारभिउ लानो नोंसोरलाय मोसौफोर सोर जाम्बा अफिसार बानायनानै दोनदों नोंसोरखौलाय सोर फाग्ला बानायनानै दोनदों मा जेबो नियम कानुन मोनथिया नोंसोरलाय आं ओरैनो फैदों नामा बेहाय बेरायनो नोंसोरनि डायलग खोनासंनो फैदों नामा हा बे फाग्ला बिदिजों जायो